Hello guys, welcome back to my channel FXB Art Gallery. नोंथांमोन गासैखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायनाय जाबाय. So friends, दिनै आङो बर' सावथुननि सासे मुंदांखा फावखुंग्रि आब' गेमस्रि आरो गुमै लावदुमखौ आखिगोन. नोंथांमोना नायदो मादि जायो. आंनि थाखाय बिराद चेलेन्जिं जागोन मानोना फट' रिफारेन्सखौ आं बिराद नायथाब आखिनांगौ जादों. ओंखायनो आं गिदोंबो लोगोफोर जागोन ना जायाथाय. नोंसोरो नायलांबाय थादो. जायाबा रायहरनांलालै फ्रेन्ड्स. आंबो बिगिनारसो ना. ओहो डायलगजोंनो बावलायलांबाय. आब' गेम्सफोरखौ विश खालामगौमोन आङो. आब' जुदि नों बे भिडिअखौ नायदोंबा खोनासं. आब' गेमस्रि, congratulations for your completion of 200k subscribers. Congratulations once again आब'. आब' बिदिनो दावगालांबाय था, इनकारेज होलांबाय था, थुलुंगा होलांबाय था आरो इन्सपायार खालामबाय था. And may God bless you. So लोगोफोर, दायो आंनि आखिनायखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ जोबजासिम नायदो.